मोनसे गेदेर खौरां। भारतनि गिबिसिन vertical lift sea bridge Pamban rail ब्रिजआ थियारि जाबाय। मोनसे दालांनि गोजौजों रेलगारि खारगोन आरो बेनि गाहायजों गिदिर गिदिर जाहाजफ्रा थांलाय फैलाय खालामगोन। नंगौ, जेब्ला ट्रेना लैथोमानि गोजौजों खारगोन आरो जाहाजफ्रा दालांनि गाहायजों लैथोमाफ्राव थांलाय फैलाय खालामगोन, अब्ला बे दालाङा आलिबाबानि दन्दर बादि गेवगोन। भारतनि गिबिसिन vertical lift sea bridge Pamban rail ब्रिजआ थियारि जाबाय होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। बे दालाङा भारतनि गिबिसिन आरो बुहुमनि नैथि दालां जाय लिफ्ट बायदि गोजौआव थाङो। रेल विकास निगम लिमिटेडजों बानायनाय बे दालांखौ भार्टिकेल लिफ्ट बिरोंदामिनजों डिजाइन खालामनाय जादों। बे पाम्बान दालाङा 2.5 किल'मिटार गोलाव आरो बे दालांखौ लुनो थाखाय मोनसे इलेक्ट्र' मेकानिकेल कन्ट्रलिं सिस्टेम बाहायनाय जादों होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बे दालाङाव ट्रेनफ्रा से घन्टायाव 80 किल'मिटार गोख्रैथिजों खारनो हागोन। नंगौ, दालांनि गोजौआव जेब्ला ट्रेनफ्रा खारगोन, अब्ला फारसेथिं गिदिर गिदिर जाहाजफोरखौ दालांनि गाहायजों लैथोआव खारनायनि लाहार फाहार खालामनाय जादों। आरो जेब्ला गिदिर गिदिर जाहाजफ्रा दालां सिंजों थांगोन, अब्ला दालांनि मोनसे बाहागोखौ 17 मिटार गोजौसिम दैखांनानै हरगोन। मोनसे गेदेर खौरां। भारतनि गिबिसिन vertical lift sea bridge Pamban rail ब्रिजआ थियारि जाबाय। मोनसे दालांनि गोजौजों रेलगारि खारगोन आरो बेनि गाहायजों गिदिर गिदिर जाहाजफ्रा थांलाय फैलाय खालामगोन। नंगौ, जेब्ला ट्रेना लैथोमानि गोजौजों खारगोन आरो जाहाजफ्रा दालांनि गाहायजों लैथोमाफ्राव थांलाय फैलाय खालामगोन, अब्ला बे दालाङा आलिबाबानि दन्दर बादि गेवगोन। भारतनि गिबिसिन vertical lift sea bridge Pamban rail ब्रिजआ थियारि जाबाय होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। बे दालाङा भारतनि गिबिसिन आरो बुहुमनि नैथि दालां जाय लिफ्ट बायदि गोजौआव थाङो। रेल विकास निगम लिमिटेडजों बानायनाय बे दालांखौ भार्टिकेल लिफ्ट बिरोंदामिनजों डिजाइन खालामनाय जादों। बे पाम्बान दालाङा 2.5 किल'मिटार गोलाव आरो बे दालांखौ लुनो थाखाय मोनसे इलेक्ट्र' मेकानिकेल कन्ट्रलिं सिस्टेम बाहायनाय जादों होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बे दालाङाव ट्रेनफ्रा से घन्टायाव 80 किल'मिटार गोख्रैथिजों खारनो हागोन। नंगौ, दालांनि गोजौआव जेब्ला ट्रेनफ्रा खारगोन, अब्ला फारसेथिं गिदिर गिदिर जाहाजफोरखौ दालांनि गाहायजों लैथोआव खारनायनि लाहार फाहार खालामनाय जादों। आरो जेब्ला गिदिर गिदिर जाहाजफ्रा दालां सिंजों थांगोन, अब्ला दालांनि मोनसे बाहागोखौ 17 मिटार गोजौसिम दैखांनानै हरगोन।